कमेन्ट बा बेसोर सानैनि कारणे बहुत माने भिडिअ सिडिअ भाइरेल जाबाय थादों भिडिअआ तो दिनै गिबियावनो रायजो राजा नोंथांमोन खुलुमग्रोनो हरनाय जाबाय नोंथांमोनखौ आंनिसिम आं दा नुनायखिनि माने बे सासे माने आदा बाजै मोना माने हाबा जादोंमोन ना दा बिनि बागै माने फुरा भाइरेल जागासिनो ना दा आसलथे रायजो राजा नोंथांमोना माने मालायनि संसार जानाय बा साननाय हनायफोरखौ माने बुजिया मालायनि रायजो जानायफोरखौ माने बेबायदि नोंथांमोना माने ससियेल मिडियाआव बेबायदि फोरमायबाय थायो मानो मालाय अनलायनानै गोरोबलायनानै जागोन ना नोंथांमोना माने बेबायदि ससियेल मिडियाआव फैनानै माने बेबायदि बुंबाय थायो जाबाय जोब्बाय आरो ना मालाय गावसोर सानैजों रायजो जागोन नोंथांमोना बाहाय बुंनांगौ मा दं बिथांमोना नै बिसोरनो आरोना नोंथांमोना मा दं जाहोना मा नोंथांमोन जाहोहैगोन नामा जोंना आदायानो भगबानानो बेबायदि हरखादों भगबानानो बेनो हरखादों मालाय मोनलायखानांगौखा दा बिथाङाथ' जर जबस्थि लाबोआखैना नोंथांमोना बेबायदि ससियेल मिडियाआव फैयै बेबायदि होननाङा आरोना रायजो मोजां मोनजाया गावसिनि खोथा गावसिनि खाफाल नोंथांमोना बेबायदि ससियेल मिडियाआव फैनानै जानला मानला बेबायदि बुंनाङा आरोना न'नि मानसिया गाज्रि मोनदों आरोना हिनजावनि न'नि मानसिया गाज्रि मोनदों आरोना रायजो राजा नोंथांमोन बिथांमोननि न'खराथ' जर जबस्थि लाबोआखै ना मा होनो नोंथांमोना बेबायदि बुंनाङा दै जोंनि बर' हारिया बेफोरबायदियावनो गोदोलाङो बे मानसि नङा नामा मावनो हायो नैबे आदा बाजैमोनखौ नायनानै लांग्रोदो नोंथांमोना नायनानै लांग्रोदो एसे बिनि उनाव दा बुंगोन आरोना कमेन्ट बा बेसोर सानैनि कारणे बहुत माने भिडिअ सिडिअ भाइरेल जाबाय थादों भिडिअआ तो दिनै बेसोर सानैखौ आं माने खुद सोंगोन जे माने हिन्जावसाया हेपि नंगौना नङा बा निजिनि लाइफआव बा निजि हाबा जाना फैदों नालाय तो माने निजिनि खुसियै हाबा जाना फैदोंना फैयाखै जों सोंगोन आरो दा बाजैनो आं नोंखौ एकटा कुइसन सोंगोन दा नों बे जिथु हाबा जाना फैबाय दा नों माने खुसि नंगौना ना खुसि नंगौ दा नोंखौ सोंना लायना ना माने गाव मोजां मोनना फैदोंमोन नोंखौथ' रावबो जर जबस्थि खालामाखै नोंनि माने खुसि मथेनो हाबा जाना फैदों दा बेयाव फैना दा माने मादि नांदो दा बेयाव फैना हेपि नंगौना ना दा बेनाव फैनाय फुरा हेपि न दा नोंथांमोना दा खोनाबाय बिसोरनि बाथ्राखौ मासां हेपि नंगौ ना हेपि दा जाय मानसिया भाइरेल खालामनायमोन बे सिख्लाया जाहा बाजैनिनो बिब'नि फिसाजो बिनि नामा जाबाय खुसबु दैमारि बे सिख्लायानो फार्स्ट नेगेटिभलि माने खुरांखौ बुंनानै जा भाइरेल खालामबाय आरोना आं जाहा आदा बाजैनि हाबानि भिडिअ आपल'ड खालामनायखौ आं रावखौबो आं गाज्रि मोनाखै भिडिअखौथ' हाबानि भिडिअखौ आपल'ड खालामखायोनो सोबबाबो बेखौ जोंबो बुजिदो खिन्थु बे सिख्लाया भिडिअ आपल'ड खालामनायाव जा इमान नेगेटिभलि खुरां बुंदों आंनि आदाखौ इमान मुगैनानै बे खुरां बुंदों बहुत दुखु मोनदों माने दा सोबानो दा जितु माने दरा गोदान बा आंनि बा बिदा बा फंबाय बेखौनो सोबानो जे बुंबाय थादो जे सोरबा खामायनो हाया कामावनो हाया एभ्रिथिं गुटाय कामावनो हायो जि काम जा सब हायो खालि एकटाल' खालि हालेवनोसो हाया बाखि माइ गायनाय खोथिया फुनाय बा आलि खोनाय सब खिनि हायो न'नि काम फोथारनि काम एभ्रिथिं सब खालामो बहुत हेल्प खालामो आंनि मा बापाखौ नावबो बहुत हेल्प खालामो आरो बाजैखौबो बहुत अनो लोगोसे एकटा खुरा आंनि आदानि भइसआ अनलि भइसआ क्लियार नङा बाखि सब काम रोङो खुरांफोरखौ पजिटिभलि बुंनांगौमोन इमान आंनि आदाखौ मुगैनाय बायदि खुरां बुंदों माने बेयाव फैनानै आंनि बाजैया बहुत माने दुखु होदों बेफोर रखम टाइपनि माने खुरां बुंदों आंनि बाजैया निजेनो मिथियो आंनि बाजैया मा हिसाबै दा बेयाव दंफायो आरो जों बेखौ अनो ना अना आंनि बाजैया निजेनो सब मिथियो जों मासां मोजाङै लाखिदो बाजैखौ गतिके इमान गाज्रिहै बेखौ मुगैनानै मानसिखौ खुरां बुंनो मोना पजिटिभ थिंकिं लाना सोलिनो हिकि मानसिखौ रेसपेक्ट खालामनो हिकि खुसबु दैमारि नों जे आंनि आदाखौ जे मुगैदो नोंनि फिउचारनि खुरां सिन्था खालामना ला आंनि आदा बाजैखौ सिन्था खालामनो दरकार गैया खुनु राइट्स गैया नोंहा आंनि आदा आरो बाजैनि बिखया गाज्रि बुंलागै आंनि आदाखौ जे नों जे इमान मुगैदो नोंनि खुरांखौ सिन्था खालामना लाग्रो मानसिखौ रेसपेक्ट खालामनो हिकि आसलते नोंहा मरेल भेलुस गैया बिनिखायनो नोंनि बिहेभियारा माफोर रखम नों निजेनो इन्ट्रडिउस होना लाबाय आंथ' नोंखौ दाखालि लोगो मोननानै बहुत मोजां होननासो नोंखौ भाबिनायमोन खिन्थु नोंनि भिडिअसआव नों जितु आंनि आदाखौ এনেকুৱা इनसाल्ट खालामना खुरां बुंदों जों जोबोद दुखु मोनदों माने बेफोर रखम खालामनो मोना दे
आंनि आदाखौ नों जे इमान नेगेटिभलि खुरांखौ जे बुंबाय नोंनि बिदा आरो फंबाय थानायबा नोंबो बुजिगोनमोन भबिष्यतआव जुदि नोंहाबो जुदि बेफोर रखम जुदि फिसा फिसौ जुदि जायोबा नों माबायदि मोनगोन इसोरा खालामनाङाथों खिन्थु खुरांखौ आं बुंनो बाध्य खुसबुदै गावसिनि खोथा गावसिनि खाफाल नोंथांमोना बेबायदि ससियेल मिडियायाव फैनानै जानला मानला बेबायदि बुंनाङा आरोना जोंनियाल'सो एसे जाबांनो नागिरा नङा होमबा दा बेयो भगबाननि लिला नंगौ नङा रायजो राजा नोंथांमोन ओंखायनो भिडिअ लाबोनो सानाखैमोन नाथाय आं एसे नुबाय थानाय बागै एसे लाबोनाय जाबाय आरोना रायजो राजा नोंथांमोन बेनो आरोना नोंथांमोना मा सानो गावसोरखौ मा सानो बिसोरनि खाफालजोंसो नोंथांमोन हाबावनाय नङा दे सानसे बेलासिनो मालायखौ मुगैनो नाङा नासयनो नाङा नादबनो नाङा दै मिथिबाय महरजोंल' रायजो जाया नङा होमबा महरजोंल' रायजो जाया नोंथांमोन गावसोरखौनो मा सानो नोंसोरलाय एकदम फुरा आं सेहेरा मोजां बिराद बिउटिफुल नंगौ नङा बेफोरखौ लानानैसो नोंसोरो बिराद गोग्गा जायो नंगौ नङा मानसिनि जिउआ दानो दं दानो गैयालै नोंथांमोन गोसोआव ला बिथांमोना मा मानसि नङा नामा बिथाङा मानसि नङा नामा जोंना आदाया बेबायदि मानसियासो जोबोद अनोलै जाथि बाहागि बाय बाहागि न'खरनि नङा होमबा बेफोरखौ बिराद अनफावरि जायो बेबायदि मानसियासो नोंथांमोना बेबायदि लाबोनाङा न'खरनि मानसिया एसे गाज्रि मोनदों आरोना रायजो राजा नोंथांमोन दा जोंना बै जायखिनि हगारग्रा सोरमोन दा न'खर बे न'खर बाजै गोदाननि न'खरनि मानसि जायोना मायोमोन दा बिथांमोना एसे न'खरनि बे आदानि न'खरनि मानसिया एसे दुखु मोनदों आरोना बेबायदि नङा आरोना रायजो राजा नोंथांमोन बेबायदि नङा दै हामा बेफोरबायदि बखिनो नंगौ नामा मानसिनि जिउआलाय दानो दं दानो गैया नङा होमबा थास' बिलाइनि दै बायदिसो नंगौ नामा नोंथांमोना रोंदों होननानै बिदि बखिनाङा दै सनाफोर हामा बेबायदि हामा दै दा एसेनोसै आरोना लोगोफोर गाज्रि मोननाङा आं मोजांसो बुंदों नोंथांमोनखौ बेबायदि बखिनाया एसे रं जायो गोरोन्थि जायो नंगौ नङा बाय बाय एसेनोसै होनबा दे सनाफोर मोजां मोनदोंबा आंनि भिडिअखौ नोंथांमोना लाइक साबसक्राइब खालामना होदो आरोना खालामा बे नोंसिनि खोथा आंथ' बांद्राय भिडिअ बिलु बिलाबो गैया हरबा हराबाथा आंना जेनुइनसो दे आंना एकदम फ्रि नोंथांमोना जुदि कमेन्ट खालामोबा नोंथांमोन कमेन्ट खालामना हरो मायोबा आंबो नोंथांमोननि चेनेलखौ ग्र' खालामहरगोन बा साबसक्राइबार लाइक कमेन्ट खालामहरगोन आरोना आंथ' हरखायोखा बाजैमोना सोरबा आंनावबो रिकुवेस्ट बिहरो आंबो रिकुवेस्ट बियो बिथांमोनाबो आंखौ मोजां मोनना हरो सापर्ट खालामो जों बर'थ' अरायबो खौसे जानांगौ नङा होमबा थैस' थांस'नि थाखाय थैस' थांस' नङा होमबा अरायबो ज' जालांनो नाजानांगौ नोंथांमोननिसिम आं गुरै आर'ज गाबहरनाय जाबाय आरोना एसेनोसै जै बर' हारिनि